प्रडाक्टआ जाहैबाय जों स्क्रिनाव होगासिनो दं बेबायदि जायोना जानायनि दे माने समा गोलावद्राय जागोन बेनिखायनो जों आनबक्सिं खालामोल' देखायनो आरो नानि जों नायगोन नोंसोरबो जों हासिनि बोथोर होनानै बोथोर हासिनो आनबक्सिं खालामबोरल'सो जाना मोनदों जाबाय आया नों आनबक्सिं माबायदि प्रडाक्ट नुजेनबाय नुजेनबाय सिगाङाव नाय आयु नै मा दं नै अस्थुआ लोगोफोर अस्थुआ आयु एसे गोबां दं नै मा लहा बायदि जानाय दा नायनो प्रडाक्टआ बे जों स्क्रिनखौ जगागासिनो दं बेबायदि दै लोगोफोर ओमफ्राय वाव सिया बरिया नै बे सि जाहैबाय लोगोफोर बे मा होनो सिट आरोना बेफोरबायदि दानिया भिडिअ'आथ' गोलावद्राय जागोन नालाय जों एसे फिटिं खालामग्रोनि ओमफ्राय दा एसे उनाव नायबाय थालांगोन मा थाखा दं मोजां बारा दाम नङा लोगोफोर मात्र 100 थाखाल'खा माबायदि स्क्रिनाव होनाय बायदि जायोना जा प्रडाक्टआ नायबाय थादे एसे भिडिअ'आ गोलावद्राय जायो नालाय जों एसे फिटिं खालामना लाग्रोनि रुको जरा सबर करो नायदो लोगोफोर सिना बेन जाहैबाय नै मा जात माने क्लासनि बबा सिना बेन जाहैबाय नै बेसेबा गोबां दङ नै माब्रै खालामगोन जों दा रोङो ना रोङा नायनि आरोखि फिटिं खालामनो गोबां सम लागोन स्क्रिनाव होनाय बायदि जाबाय जाहैदो नोंनि माबानाय खेंनायदो दानो जाबाय खेंनायदो जाबाय नायदो लोगोफोर जोंनिया गोरिबफोरनि आलमारिया बेनो आरो नै स्क्रिनाव होनाय बायदि थिग नुदोंना नुवाखै नायदो आरो बेनो जाहैबाय आरोना नै नैबे स्क्रिनाव होनायजों बे जोंनि लाबोनायजों जादोंना जायाखै नायदो आरो नै आरामसे लेखा बायदिसिना दख'ना बायदिसिना दोननो हाबाय मोजां मोनदोंब्ला नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन लोगोफोरनि बेनो आरो एकदम ल' प्राइसआव मोननो हागोन आरो ना माने 1000सेबो नंगौ आरो अनलाइनाव बिहरब्ला बिदि आरोखि आरामसे बिदि बोथेनानै दोननो हाबाय मोनसे जाबदो बिदि बोथेनानै दोनदो आरो बिराद मोजां आरोखि बेलाय बिराद खम बेसेनावनो मोनगोन आरो ना प्रडाक्टखौ हामजादोंब्ला नोंथांमोना अर्डार हरनो हागोन ना नायदो नै बेनोसै आरो ना बेक साइडजों जाहैबाय इयो ओमफ्राय बिराद रेजें आरो नै नानियानो हारसिं थिखांलांलायना